सुख्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 28थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। दिनै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सुख्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जारा फाग्ला फोथार नावखाथायाव सानसेनि हाबाफारि लानानै खुंगा 28थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि गिबि हाबाफारि बादियै सुख्लाय सेरफां दख'रा बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय जायो। लोगोसे बैसागु खुंथाय आफादनि आफादगिरि बिथाङा बैसागु खुंथाय आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। नैथि हाबाफारि बादियै मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जायो आरो बिफां गायनाय साखोन सिखोन खालामनायजों लोगोसे बैसोगोरा सुबुंफोरखौ खुलुमनाय आरो मान बावनाय हाबाफारिबो लानाय जायो आरो गाजा गोमजायैनो बर'नि हारिमुजों रंजायो। दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय। दिनै बैसाग दाननि 6 खालार एप्रिल 20 खालार दा सुख्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै सुख्लाय सेरफांनि गासैबो सोरबिथिंखौ नायनानै जोङो बोसोरफ्रोमबो जि रंजालि बैसागु खुंफुंदोंमोन बे खुंफुंनायनि दिनै खुंगा 28थि रंजालि बैसागु फोरबो दा बे रंजालि बैसागु फोरबोआव जोङो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जोङो खुंफुंनो लादों। दा बेवहाय जोङो हाबाफारि हिसाबै सानसेनि हाबाफारि हिसाबै गिबियाव जोङो जोंनि आफादारि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे हारिमुवारि फिरफिला बिरहोनाय फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायजेननानै जोङो सानसेनि हाबाफारि लानानै बिनि उनाव मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय, बेनि उनाव जोङो दंफां फुलि गायनाय आरो लोगोसेयैनो बैसोगोरा सुबुं बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि लानानै लोगोसेयैनो जोङो हारिमुखौ फोथांना लाखिनायनि सार्थ'आव जोङो जोंनि बर' हारिमुखौ फोथांना लाखिनायनि सार्थ'आव नै बेलासिनि 2 रिंगानिफ्राय जोङो गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय लोगोसेयैनो जोङो बोराय बुरैनि जिथु रंजानायनि जि मोनसे नेरसोनथि बेखौ लाखिनो थाखाय बोराय बुरैफोरनि जि मोसानाय दिन्थिफुंनाय बेखौबो जोङो लादों आरो लोगोसेयैनो जोङो ओनसोलाव जोङो हारि माहारि राव धोरोम बासिया लाखियो जाहाथे जों अनलायनानै थानो हायो बेखौ नोजोर होनानै जोङो गुबुन हारिनि मोसानायखौबो दिन्थिफुंनाय जोङो हांख्रायदों। बावहाय बिथांमोना फैनायनि खोथा होदों। दा बेखिनि माखासे हाबाफारिखौ लानानै जोङो खुंफुंनो थि खालामदों। दा बावहाय जोङो मानगोनां बिथां आलासिमोनखौ लिंहरदों। दा बावहाय जोङो गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनायखौ बेखेवनो थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि बिथां खनेन्द्र बसुमतारी सार बिथांखौ लिंहरदों। बिथाङा फैगोन, फैनानै जोंनि गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन आरो लोगोसेनो जोङो बेवहाय बे हाबाफारियावनो माननि आलासि महरै आथिखालनि BTCनि मानाव गेदेर चिफ बिथां प्रमद बर' सारनि अनसुलि बिसि पारुल भरारि बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन। लोगोसे तामुलपुर बिधानसभा समस्तिनि थिग बेबायदिनो आरो ओनसोलनि माखासे मेलेमजिबि बिथांमोनाबो मानगोनां सुबुं बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। जों बिथांमोनखौ लेंहरखानाय जादों। दा नंखायनो जोंनि जिखिनि सानसेनि हाबाफारि लानाय दा बे हाबाफारि लानाया जाहाथे जोंनि ओनसोलावल' जानानै थायाथों, दुलाराय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जायगायावबो जाहाथे जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायनि सार्थ'आव नैफोरबायदि रंजाथाइ फोरबोखौ जाहाथे बयबो फालिलाङो आरो फैबाय थानाय समफोराव जोंनि जि हारिमुवा गोमालांनायनि लामा लादों जाहाथे बेखौ फिन फोथांना लाखिनायाव बयबो बिहोमा होलायो, हेफाजाब होलायो बेखौनो आङो खावलायनो लुबैदों। बेखिनियानो, गोजोन्थों। जिहेथु बैसाग माने बिहु होनना बुङोब्ला अकल दे बेवहाय एसामिसनिल'सो बिहुआ जायो बे नङामोन। दा बेवहाय आसाम गभर्नमेन्टआ डाइरेक्टलि माने बेखौ DC लेभेलाव बे पावारखौ माने बे जायबानोखि बिथांमोना फोसावदोंमोन दे देग्लाय बैसागु फांसन फालिनो थाखाय जा बैसागु खुंथाय आफाद बा बिहु कमिटिफोर दङ बिथांमोननो जे 150 लाखखौ होनाय जागोन बा बिथांमोना रड कालेक्सन बा बिदिनो बायदिसिना माबायाव जेरै कालेक्सन खालामा निड एन्ड क्लिन हिसाबै बिथांमोना बेखौ सानदोंमोन। नाथाय बेवहाय जोंनि बर'खौ जिहेथु दा जों BTR गभर्नमेन्ट थासेयावबो बिथांमोनजों जों जयैनो मोनसे सरकार थासेयावबो जे बिथांमोना जोंखौ माने बिमा बाथुलनि नोजोर नायनायखौ जोंनि सुख्लाय सेरफां रंजालि बैसागु फोरबोनिफ्राय बा आफादनिफ्राय जों जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो बेखौ जोङो एसे सोंखारिनाय बेबायदि बुङाब्लाबो माने बुंनो गोनां माने मोनसे बायद' फैदों जे बेखौ बेबायदि मोनसे डिसक्रिमिनेसन माबाखौ लाबोनाङामोन आरो माने जिहेथु जोंहाबो राइट्स दङमोन नङा होमबा, बे मोनसे जोंबो आसाम हादोरनि सिङाव थानाय नालाय आरो जोंनि आसामखौ जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि बर' माहारिनिफ्रायसो हारिमु बिथिङावनो जा बायदिसिना बिथिङावनो जा आरो गेलेनाय आयदायानो जा मोनसे गोग्गोम बिफाव होदों होनब्ला जोंनि बर' माहारिया। दा बेखौ बेबायदि डिनाय खालामनाया एक्सुवेलि जोबोद दुखु नांथावना जादों। आं बेखौ जोंनि दानि सोलिबाय थानाय दा सोरखार BJPजों दा UPPजों दा माने जयेन्टलि दा सरखार बिथांमोनजों मोनसे आपिल खालामनो सानो जे बेबायदि मोनसे
माने गावस्रानाय बा डिभिजन सिस्टेमखौ बेबायदि खालामनाङामोन बिथांमोना आरो बेवहाय जोंनि सुक्लाय सेरफां रंजालि बैसागो फोरबोनिफ्राय आं बेखौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बे बुस्थुआ बे बाथ्राया जेनेबा इयुनाव जाहाथे बिदि जाया आरो जुदि बिदि जायोब्ला जोंफोरो माने खुद्रिनाय बेबायदि माने दिन्थिफुंनांगोन जानो हागौ होननानै आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौ फोरमायथि हरबाय गोजोन्थों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360